एनिथिं एमजे आरो प्रिति नार्जिनारि हिन्जाव लानानै खारनाय एनिथिं एमजेआ स्टार्टलाइनखौ बेफोरबायदिनो गोबां भिडिअ फेसबुक बा इउटुबाव आगारबाय नङा होनबा। दा आङो बिनिनो लाइभ प्रुफ देखायगोन आरोना एनिथिं एमजे प्रिति नार्जिनारि आरो स्टार्टलाइना बिसोरनि भिडिअ खालामनानै आङो इउटुबाव बेसेबांखिनि आर्निं खालामनो हाखो नोंसोरनो लाइभ प्रुफ देखायगोन। नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। नोंथांमोना मिन्थिखायो दाखालि बावै जिथुनाखि एनिथिं एमजेआ जिथुनाखि स्टार्टलाइनखौ लानानै खारनाय बेफोरबायदि गोबां दावराव जानानै थांबाय नङा होमबा। ससियेल मिडियानि गेजेरै निउसनि गेजेरै फेसबुकनि गेजेरै इउटुबनि गेजेरै एनिथिं एमजेनि सायाव आङो भिडिअ बानायनानै बा स्टार्टलाइननि सायाव भिडिअ बानायनानै बा प्रिति नार्जिनारिनि सायाव भिडिअ बानायनानै आङो इउटुबाव बेसेबां आर्निं खालामनो हाखो बेसेबांखिनि भिउस लाबोनानै बिसोरनि भिडिअनि गेजेरै दा आं नोंथांमोननो लाइभ प्रुफ माने स्क्रिन रेकर्ड खालामनानै देखायगोन आरोना। नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। दा गोबाङानो सानदों आरोना इउटुबाव बिसोरनि एनिथिं एमजे प्रिति नार्जिनारिनि भिडिअ बानायनानै गोबाङानो सानदों बेसेबांखिनि आर्निं खालामखो बेसेबांखिनि इनकाम खालामदों बेसेबां हाजार मोनदों बेफोरबायदि सानदों जानो हागौ। दा बे भिडिअआ जाय इउटुबार बिसोरनि थाखायल' आरोना जाय इउटुबाव भिडिअ बानायो बिसोरनि थाखाय आरोना नैबे भिडिअआ। जुदि नोंथांमोनाबो जुदि इउटुबाव भिडिअ खालामनानै बेसेबां आर्निं खालामो जुदि नायनो गोसोबा नोंथांमोनाबो बे भिडिअखौ नायनो हागोन। आरो जाय इउटुबाव दा गोदान खामानि मावबाय दं इउटुबाव बिसोरनि थाखाय नैबे इम्परटेन्ट भिडिअ आरोना। नोंथांमोना बिदिबा भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। दा आङो एनिथिं एमजे प्रिति नार्जिनारि स्टार्टलाइना बिसोरनि जिथुनाखि हिन्जाव लानानै खारनाय बेफोरनि सायाव गोबां भिडिअ बानायबाय नङा होमबा। आंनि आपडेट होग्रा चेनेलखौ गोबाङानो मिन्थियो जानांगौ आरो गोबाङानो मिन्थिया। नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय। आपडेट होग्रा चेनेलनि लिंकखौ आङो डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथांमोना जुदि नायनो गोसोबा थांनानै नायहैबानो जाबाय आरोना। बिदिबा आङो फार्स्टआवनो स्क्रिन रेकर्ड बानायनानै देखायनोसै आरोना। स्टार्टलाइना आरो एनिथिं एमजे प्रिति नार्जिनारि बिसोरनि भिडिअ बानायनानै आङो खै हाजार भिउस लाबोनो हादों बा खै हाजार इनकाम खालामनो हादों नोंथांमोना लाइभ प्रुफ नायलांबानो जाबाय। दा आङो फार्स्टआवनो वाइटनि स्क्रिनाव फैबाय आरोना। बिनिफ्राय आङो नायनोसै 2 उइक जाबाय आरोना नै एनिथिं एमजेनि जिथुनाखि दावराव जानाय भिडिअ आपल'ड खालामनाया। दा आङो 30,000 भिउसआव आङो बेसेबांखिनि आर्निं खालामदों बेखौ आं देखायगोन आरोना। आरो नोंथांमोनाबो प्लास खालायलांबानो जाबाय आरोना बेसेबां मोनो। बेयाव 30,000 40,000 ओमफ्राय 96,000 बिनिफ्राय आरो गोजौआव नै 7,000 बिनिफ्राय 15,000। दा आं बिसोरखौ लाइभ प्रुफ देखायगोन आरोना बेसेबां आर्निं खालामनो हादों बेसेबां भिउसआव नोंथांमोना प्लास खालायलांबानो जाबाय आरोना। बिनिफ्राय इण्डियान रुपिसआव बेसेबां जायो नायबानो जाबाय। आं दा फार्स्टआवनो नायनोसै 30,000 भिउसआव आं बेसेबां आर्निं मोनदों। दा फार्स्टआवनो क्लिक खालामबाय बिनिफ्राय नैयाव हाबबाय। नायदो आंनि भिउसआ नैयाव 30,000 आरोना। बिनिफ्राय वाच टाइमखौ मोनदों 953 आरोना। ओमफ्राय साबस्क्राइबारखौ मोनदों 76 बिनिफ्राय आरोना। इमप्रेसनखौ हरदों आंनिखौ इउटुबा 1.4 लाख हरदों आरोना। बिनिफ्राय आं डाइरेक्ट थांसै आर्निंआव। नैयाव फैबाय नायदो 30,800 भिउसआव आङो $1.51 मोनदों आरोना। आरपिएमआ जाहैदों 0.05 आरोना। बिनिफ्राय सिपिएमआ जाहैदों 0.36 आरोना। ओमफ्राय नोंथांमोना बेखौ प्लास खालायना लाबानो जाबाय आरोना। आरो नेक्स्ट मोनसेखौ देखायनोसै। नेक्स्ट मोनसेया जाहैबाय बेयाव 40,000 आरोना। 40,000आव आं बेसेबां आर्निं खालामदों बेखौबो देखायगोन। बेयाव हाबबाय बेनिफ्राय नैयाव 40,000 भिउसआव आङो मोनदों माने 911 वाच टाइम आरोना। बिनिफ्राय साबस्क्राइबा जाहैबाय 85 बिनिफ्राय नैयाव इमप्रेसना जाहैबाय नै 1.9 लाख आरोना। बिनिफ्राय डाइरेक्ट देखायनोसै आरोना। बिनिफ्राय आर्निंआ जाहैदों $2.49 आरोना। 96,000 भिउसआव नायनोसै आरोना। बेयाव आं बेसेबां डलार मोनदों। दा फार्स्टआवनो क्लिक खालामबाय बेनिफ्राय हाबनोसै आरोना भिडिअआव। नैयाव जाहैबाय 96,000 भिउसआव आङो मोनदों नै 4,200 वाच टाइम आरोना। मानो होनबा मोनसे भिडिअनि गेजेरै आङो मोनसे चेनेलखौ आरामसे मनेटाइज एप्लाइ खालामनो हायो आरोना। बिनिफ्राय साबस्क्राइबारा जाहैबाय 118 साबस्क्राइबार मोनदों आरोना। बिनिफ्राय इमप्रेसनखौ नायदो
इमप्रेसना जाहैबाय आंना 5.9 लाख आरोना। बिनिफ्राय आर्निंखौ नायदो, आर्निंआ नै 8.78 ल' आरोना, 8.78 डलारल', 88.3 थावजेन्डआव आरोना। एटिएमआ जाहैबाय 0.09, बिनिफ्राय सिपिएमआ जाहैबाय 0.52। बिनिफ्राय नैयाव 7000 भिउसआव आं बेसेबां मोन्दों बेखौबो देखायगोन आरो 15निखौबो देखायगोन आरोना। नोंथांमोना नायलांबानो जाबाय, जोबजासिम नायबानो मोजाङै मिन्थिगोन। बिनिफ्राय प्लास खालायनानै देखायगोन आरोना आं लास्टाव। जायाव 7000आव नै 151 वाच टाइम मोन्दों। बिनिफ्राय नैबेयाव जाहैबाय इमप्रेसना जाहैबाय जारखौनो हमदो आरोना। बिनिफ्राय नैबेयाव थांदो, आर्निंआ नै 0.55 डलार आरोना। बिनिया नै आरपिएमआ 0.07, बिनिफ्राय सिपिएमआ 0.55। बिनिफ्राय नैबे मोनसे दंबावो आरोना, नैबे 15000 भिउसआव आं बेसेबां मोन्दों हाबबाय। हाबनानै डाइरेक्ट थांसै, नैयाव 16000 देखायबाय आरोना। 15 देखायदोंमोन, इयाव 16 देखायबाय, मानो होनबा भिउसआ बारायबाय दङ। बिनिफ्राय 122 माने वाच टाइम मोन्दों। बिनिफ्राय इमप्रेसना जाहैबाय 79000 इमप्रेसन। बिनिफ्राय आर्निंआ जाहैबाय नै 0.59। ओमफ्राय आरपिएमखौ देखायाखै बेसे होदों। ओमफ्राय सिपिएमआ जाहैबाय 0.35। एनिथिं एमजेनि टटेल भिडिअ बानायनानै डलार मोननाया नैबेखिनि आरोना। एनिथिं एमजेनि प्रिति नार्जारि बा स्टार्लिना बिसोर साथामनि भिडिअ बानायनानै इनकाम खालामनाय आर्निं आरोना। टटेल इनकामानो जाहैबाय नैबेसिबां आरोना इण्डियान रुपिसाव।